नै दिनै फैदों आं गामिनि फिल्डआव फुटबल गेलेनो। फिल्डआव हाबनायनि सिगां आथिंखौ एसे सालु खालामग्रोयो आरो खुलुमनानै दोर दोर खारलाङो। दानिया खालामबाय आं एसे जाग्लिं। गोदोनिया दाबो दं, एसेबांबो बावगारथ'वाखै। मथा मथि जाग्लिंखौ 800 बारसो खालामनो हादों। एबाराव सोलोंबाय बलखौ लाना बोरै थगायो। नेइमारनि बायदि जागोन ना जायाखै कमेन्टआव खोन्थाहरदो। No, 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 no. उदैखौबो एसे फेसेमनो लुगैना खालामबाय आं एक्सारसाइज। बे मोनथाम बिदनि एक्सारसाइजखौ खमैबो 30,000 बारसो खालामो आं। दानिया फोरोंबाय हेड होनायनि फर्मुला। रोंथाराबो नालाय फोरोङाबाबो उफाय गैया। फोरोङै फोरोङै आंना खर'आसो गिदिंनाय सानाय जालायलाङो। हराव हरसे उन्दुनो हायाखै खर' सानायानो। बलखौ खर'जों खर' ट्रान्सफार खालामबाय, जेन इन्डिया पाकिस्तान लान्सार गावहरलायदोंसै। नै दानिया मेसिनि फंबायखौ सैमा थगायनाय होथारबाय आं। जै आंनि आथिङाव बल फैयो, रनाल्ड'आबो सेख'नो हाया होननायसो। बोराय देहा नालाय जोबोर मेंनाय मोनबाय। गथ' सासेनि बिफा जालायनाय नालाय मेंखागोन नङा होमबा रायजोफोर? अबावथो सेंग्रा बायदि जानो।